बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो प्रमद बर'नि सुइजारलेण्ड बिटिआरआव खान्थि बादगा फेरगाव जौगाथाय खोन्दोआव जोबनो गैयै खान्थि बादगा गाहाय मन्थ्रिनि न' बिथांखियाव सनानि बिदै दैनाय हांसोनि महर लादों फेरगाव जौगाथाय खोन्दोआव प्रमद बर'नि 2 बोसोरारि खुंथायाव सिमां फाख्रा नुदों साधारन रायजो राजाफोरा सानै आरटिआइ मावथिफोरा सोराङाव लाबोदों बेले बेजेनि खारथि आरटिआइ मावथि समदर बर' आरो दलेश्वर बर'नि आरटिआइआव सोराङाव फैदों खान्थि बादगानि अजद गाहाय मन्थ्रि न' बिथांखियाव जौगाथाय खोन्दोनि सिङाव भिसिडिसि मासिगिरिफोरा 5,000 निफ्राय 7,000सिम रां लानायनि अजद सिखारदों थिकादार आरो भिसिडिसि गोरोबलायनानै जाख्ल'दों 6 थाखोआव फरायनाय बिशाल बर'आ गवायाव जानाय स्टेट लेभेल जोलुर बादायलायनायाव देरहाबोनानै मेडेल आरो ट्रफि आवग्रिनो हादों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय पालसिगुरि गामिनि मदन बर' आरो दिप्ति बर'नि आंगो फिसाज्ला बिशाल बर'आ गवानि दुलार स्टेडियामाव जानाय युथ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट फेडारेशन्स अफ इन्डियाजों खुंजानाय जोलुर बादायलायनायाव देरहासार जाना मेडेल आरो ट्रफि आवग्रिनो हादों मख'नो गोनांदि बिशाल बर'नि देरहासारनो हानायखौ पालसिगुरि गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों आरो बरायदों थांनाय 5 मार्च 2023 खालाराव क'क्राझार जिल्ला जाहारबारि सुदेमगुरि गामिनि 68 बोसोर बैसोनि रन बसुमतारिया बेलासे समाव न' फारसे फैबाय थानाय समाव हरखाब लामायाव मैदेरजों सौग्रावलायनाय जानायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन बे जाथायखौ बिथा खालामनानै मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमानाय रुंसारि रन बसुमतारिनि अनजालि बिसि थिनजेब बसुमतारिनि आखायाव मैया 10 मे खालाराव बिटिसिनि चिफ केयार फान्डनिफ्राय 1 लाख रांनि चेकखौ अनसुंथाइ महरै बिथांनिनो न'खराव थांनानै गथायनानै होनाय जायो बे चेक गथायनाय हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म बनरगाव टिसिएलसिसिनि सोद्रोमा मनज मोसाहारि जाहारबारि भिसिडिसिनि मासिगिरि दीपक बसुमतारि लोगोसे नेहाथारि प्रियनाथ मोसाहारि जाहारबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि रबिराम नार्जारि लोगोसे गामिनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो रां घुस लानायनि दायाव सासे इन्जिनियारखौ खादों गरेस्वर सिएम भिजिलेन्स हानजाया दै जगायथाय बिफाननि लोगो इन्जिनियार मृदुल दुबुरिखौ रां लानायनि अजदजों हमदों 20,000 रां लाबाय थानाय समावनो लोगो इन्जिनियारखौ हमो दै जगायथाय बिफाननि सुक्लाय सेरफां गरेस्वर डिभिजननि मावफुं इन्जिनियारनि मावख'आव मृदुल दुबुरिया खामानि मावोमोन बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा गावनि 14 नं चिरां दुवार बियाफनि सिङाव थानाय गोबां गोथौ गामि ओनसोलफोराव हाबै लामा दालां आरो न' बेखेवना होनाय खामानिया आथिखालाव सोलिगासिनो दङ फिन बेबायदिनो गुबुन गुबुन गामिफोराव दावबायना रायजो राजाफोरनि हान्थामेला सुबिदानि थाखाय लामा दालां न' बेखेवना होदों जायखौ रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों सोलिफु सरकारनिसिम मानोना आगुनि बिपिएफ सरकारनिफ्राय बिदि सुबिदा मोनाखैमोन होननानै रायजो राजाफोरा फोरमायदों ओरैहाय इएम रनजित बसुमतारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदि गावनि बियाफाव गावनि हाग्रा बिफाननिफ्रायल' नङा पिडब्लिउडि पिएनआरडि डब्लिउपिडि एग्रिकालचार बायदि बायदि बिफाननिफ्राय आसनिनि गेजेरजों मावनायफोरखौ बेखेवनानै होदों आरोबाव मोनथाम गिदिर दालां जानो थांगासिनो दङ बेंटल सेरफां भिसिडिसिनि सिङाव खौरां बिजोङाव 17 बोसोर मुं लाबाय थानायखौ खौरांगिरिफ्रा सोंथि खालामनायाव बिपिएफ दोलोआ 17 बोसोराव खामानि मावबोनायखौ गोबां सोंखारिदों खामानि मावनो हायाखै होननानै 72 बोसोरनि उनावबो हा पाट्टा मोननो हायाखै उत्तर रुनिकाटानि थागिबि रायजो राजाफोरा गोलाव समनि सिगां हानि मेप खालामनायनि जाहोनाव जानगाराव थानांदों हानि मोनथायनिफ्राय चिरां जिल्ला भारत भुटान सिमना उत्तर रुनिकाटा गामियाव 72 बोसोरसो रायजो जाबोनाय गासै 300निबो बांसिन नखरफोरा हानि मोनथायनिफ्राय जानगाराव थानांदों बेखौ बिथा खालामनानै चिरां जिल्ला उत्तर रुनिकाटा गामिनि थागिबि एबा गामिनि गागिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि गोलाव समनिफ्रायनो हानि जेंनायाव मोगा-मोगि जाबोनांनायनि सायाव गुवारै बुंथियो आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायो लोगोसे आथिखालनि बिटिआर सरकारा बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव हानि मोनथाय एबा हानि पाट्टा रानना होनायखौ नुनो मोन्दों थिग बेबादिनो गोलाव समनिफ्रायनो हानि जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांनाय उत्तर रुनिकाटा गामिनि थागिबि गागि एबा रायजो राजाफोरा हानि फोरमानलाइ एबा मोनथायखौ सरकारनि बिथिंनिफ्राय माबा मोनसे राहा खालामनानै होनो थाखाय बिटिआर खुंथाय सरकारनिसिम गुरैयै खावलायहरदों